Hello friends, welcome back to my channel. नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। आसा खालामो गासिबो मोजां दङ होननानै। स' दिनैनि ब्लगानो जागोन। स' माने गोबावजों मोनसे ब्लग लादों आरोना। स' माने बे ब्लगानो जाहैबाय जोंनि गामियाव फांसन दं आरोना दिनै। स' माने बेवहाय माने जों दा थांनो ओंखारदों। ओमफ्राय मोनफैनानैहा माने दसे जिरायदों आरोना। जिरायनानैहा ओमफ्राय फट' आरि बिदि लादों आरोना। स' ओमफ्राय नै आंना लोगोबो दङ आरोना। ओमफ्राय स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो माने इन्ट्रेस्ट मोनगोन आरोना। स' नायलांबाय थादो। बेवहाय माने रोजाबनायबो दङ, गान खननायबो दङ। स' नायलांबाय थादो। ओमफ्राय नै आंबो माने दोंनैसो ट्रेकजों रोजाबदों आरोना। स' माने ओमफ्राय बेवहाय माने ट्रेकजों रोजाबनायखाय माने कपिराइट फैगोन होननानैहा आङो माने मिउजिकखौ होआखै आरोना। Sa